हेलौ लोगोफोर भिडिअ जागायनायनि सिगाङावनो आं बुंनो सानो जे आङो माब्लाबाबो गोरिबखौ मुगैया एबा नायनो बाया जाय आंखौ नायनो बायो बे सासे गोरिब गोसोनि मानसि आरो बे भिडिअआ सोरखौबा गाज्रि मोनहोनाय एबा दुखु होहोनाय भिडिअ नङा जोबोर इन्टारेस्टिं भिडिअसो बियो इन्टारेस्टिंनि बाथ्राया बेनोदि माखासे गोरिब गोसोनि साननायखौ माखासे गोरिब मानसिनावबो मोननाय जायो खालि साथामसो मानसिनावसो मोननाय जायो भिडिअखौ जोबजासिम नायब्लानो 100% मोनथिजोबगोन बे भिडिअ बानायनायनि थांखिया बेनो जे बेयाव खोन्थानाय बाथ्राफोरा जुदि नोंजों गोरोबो अब्ला नों बिदि साननायखौ सोलायदो एबा गारदो नों बेखौ मानिनांगोन दि मौसुमि राजा चेनेलआ ओरैबायदि चेनेल जायखौ ओरैबायदि सुबुंफोरा नायो जाय गावखौ गाज्रि बानायनो साना जेब्लाबो मोजां गोदान बाथ्रा सोलोंनो सानो आरो जाय गोरिब जाना थांना थानो लुगैया आरो जुदि नों भिडिअनि बाथ्राफोरखौ नायना मोजां मोनो अब्ला प्लिज भिडिअखौ लाइक खालाम आरो गाज्रि मोनोब्ला नोंथ' मिथिखायो मा खालामनांगौ डिसलाइक खालाम आरो भिडिअआव आं जा बाथ्रा बुंगोन बेफोरखौ खायसे बिजाबनिफ्रायसो लानाय जादों थुदो बिदिब्ला जागायदिनोसै आरो नोंथाङा जोंनि भिडिअखौ दिनैसो नायसंदोंब्ला लाइक खालाम चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे खाथिनि बेल आइकनखौ थुनानै अलाव होनानै ला सबसे गिबियानो जाबाय गोरिब गोसोनि मानसिफोरा खेला गेलेनायखौ जोबोद मोजां मोनो नाथाय गेलेनो नङा खालि नायनोल'सो घन्टा घन्टा टाइम बरबाद खालामो टिभियाव खेला मेच नायना जेब्ला खेलाया जोबो अब्ला जेराव साथाम साब्रैसो जमा जायो बेयाव बिनि बागै बाथ्रा सावरायबाय थायो आरो बियो ओरैबायदि जाबावो इन्टारनेटआवबो बियो बे प्लेयारनि सोमोन्दै सार्च खालामनानै नायगोन रियेलिटि एबा थाराव बेसो जायो जुदि नों बबेबा मोनसे टीमनि बिगोमा नङा एबा बै खेलाजों सोमोन्दो थानाय जेबो नङा अब्ला बेफोर खेलानि सोमोन्दै एसेबां नांथाबनो गोनांथि गैया जेसेबां माहाजोन सुबुं एबा क्ररपति सुबुं बैसोरो टिभियाव बिदि खेला मेच नायना टाइम लस खालामा आरो जुदि बियो बबेबा टीमखौ बायनो गोनां जायो अब्ला बे खेलाखौ फिल्डआवनो थांना नायगोन गेलेनाया जेबो गाज्रि बाथ्रा नङा नों गेलेयो आंबो गेलेयो देहाखौ गोख्रों लाखिनो थाखाय गेलेनाया जोबोद मोजां नाथाय ओरैनो टिभियाव नायबाय थाना टाइम लस खालामनाया जोबोद गाज्रि जाय टीमनि थाखाय गोरिबफोरा बाथ्रा बुङो एबा दम खिथियो एबा जाय प्लेयारनि थाखाय गावनि हादरनि जायगानि गावनि लोगोफोरजों नांज्लायो बै प्लेयार्स एबा टीमफोरा क्रर रां खामायना लाङो बै नांलायग्रा गोरिबफ्रा थाइसेबो रां मोना मानोना बियो बिसोरनि बिजनेसखा थिग बेबायदिनो सेकेन्ड पइन्टआ जादों टेलिभिजन एन्ड ससियेल मिडिया गोरिबफ्रा बांद्राय टिभि नायो आरो ससियेल मिडिया एबा इन्टारनेट अनलाइन बायदि गोबां टाइम लस खालामो आरो बिनि मोजां मोनसिननाय फेभराइट टिभि सिरियेलबो थाबावगोन जायखौ बियो नायनो सानसेबो बाद होआ एबा सानसे नुवाबानो गोसोखौ आफसुस नांलायगोन आरो जुदि नोंहाबो टिभि सिरियेल फेभराइट साबसिन मोजां मोननाय दङब्ला सानसेबो नायालासिनो गारा थानो हायाब्ला अब्ला नोंहाबो गोरिब जानायनि लामा दङ मानोना नों टिभि सिरियेल नायनानै गावनि मोगथां जिउआव जेबो गोरोबा बुंनायनि बादै आरो गुबुन उल्थासो नुबावो टिभि सिरियेलनि उल्था सेक्सनि सिनफोरखौ नोंनि फेमिलि आरो खाथिनि मानसिफोरजों नायफ्लांनाय जायो आरो टिभियाव नुनायाव बिदि नङामोनब्लाबो थेवबो सानबाय थागोन जे टिभियाव नुनाय बायदिनोखा ओरैबायदिखासो माथो ओरै जानायमोनब्ला मोगथ' जानायमोनबा टिभि सिरियेलाव टाइम पासथ' खालाम उल्था गाज्रि भिडिअआथ' गाज्रियानो आरो बियो नोंनि सुथुरनिख्रुइबो गाज्रिसिन जायो नाथाय क्ररपति एबा माहाजोन सुबुङा जेब्ला टिभि नायो अब्ला गावबो बोरै टिभियाव नुजानो हागोन बेखौसो सानो आरो बिदिनो बियो नुजानोबो हायो थार पइन्टआ जादों गोरिबफोरा माहाजोनफोरनिख्रुइ बांसिन लिजि एबा लासै जायो बिसोरो जायखिजाया मोनसेबो खामानि स्टार्ट खामा जेब्ला बिसोरनि फरायनाया जोबा एबा बिनि बिफाया जेबो साख्रि नागिरना होनो हायागौमानि नाथाय गोरिब मानसिफ्रा उन्दैनिफ्रायनो रां खामायनो जागायो सासे क्ररपति सुबुं दं बियो 10 बोसोर बैसोनिफ्रायनो रां खामायनो जागायदोंमोन नों जायखिजाया सोरबा गेदेर मानसिनि जिउ खौरां फराय अब्लानो मिथिगोन जे बिसोर फरायनाय समा जोबै समनिफ्रायनो रां खामायनो स्टार्ट खालामदोंमोन जायफोर थाबैनो रां खामायनो स्टार्ट खालामो आरो ओरैनो रां खरस खालामसोला बायनायखौ नागारनो नाजायो बिनि लाइमोन समावनो अब्ला बियो मालाबाबो गोरिब जाया नों जुदि सानफ्रोमबो लेट जाना उथिबाय थायो टिभि नायबाय थायो आरो लाइमोन समखौ बिदिनो बारहोहरो स्टाइल मारिनायफोरावनो नाथाय नों बैसो जाबा साननाय फैगोन दि है आंथ' जोबोर उन जाबाय बेफोर खामानिखौ आं सिगांनो मावनांगौमोन नोंनि देहायाव गोहो बोलो थानाय नङा जेरै लाइमोन समाव गोबां गोहो दं फोर्थ पइन्टआ जादों गोरिबफ्रा गावनि जेननाय दैखौ गुबुनखौ होयो एबा एग्जामफोराव फेल जाबा
ओरैनि थाखायनो आं फरायनो मोजां मोनदिया बेखायनो फेल जाबाय। अब्ला खायसे सानफ्रोमबो दिन हाजिरा मावग्रा न'खरनि गाहाय बिबान लाना गावनियाव गोबां प्रब्लेम थासेयावबो मोजां रिजाल्ट खालामो। जास्ट बिदि बुंग्राया गावनि बाहाना एबा गावनि दायखौ एरायनो नाजानाय, नाथाय बिनि उन दाहाखौ गावनो उनाव पस्तायनो गोनां जायो। बियो बुंगोन गुबुन आंखौ डिस्टार्ब खालामबाय थानायनि थाखाय आं मोजां हादिया, आरो बुंबावगोन आं फेल जाबाय, फोरोंगिरिया मोजां नङामोन, बियो पास जाबाय, फोरोंगिरिया बिजों सोमोन्दो दंखायो, बिब्दि बुंलाबायो। नाथाय माहाजोन एबा क्ररपतिया गावनि खामानिखौसो गोरोन्थि होनना सानो, बबाव आं गोरोन्थि मावदोंमोन होनना। बि सानगोन एबार आं बिब्दि मालाबाबो गोरोन्थि मावला, जाहाथे इयुनाव बिदि जाया। नाथाय गोरिब गोसोनि मानसिफ्रा जाय खामानियाव फेल जायो बै खामानिखौनो बेयावनो गारखायो। माहाजोन सुबुंफ्रा फेल जाबाबो आरो फिन खेबसेबाव ट्राइ खालामबावो जेब्लासिम बै खामानियाव जाफुंसार जाया। 5 पइन्टआ जादों गोरिबफ्रा माहाजोनफोरनि सम्पतिफोरखौ लाना गाज्रि साननो हमो। गावनि खाथिजों गंसे मोजां गारि थांब्ला बेखौ गोरिबफ्रा सानगोन, बेखौ 2 नम्बर रांजोंसो लादों बियो। सोरनिबा न' गिदिर समायना नुबा सानगोन बियो लाखोमानाय रांजोंसो लुदों बियो होननानै। गावनि जिखि जाया रांजोंनो बियो लुवाथों मानो, नों बेखौ मेगन सानो मानो दरखार? माहाजोन गोसोनि मानसिफ्रा गुबुननि मोजां नुयोब्ला गावबो बिदि मोजां जानोसो नाजायो। नाथाय खायसे गोरिब सुबुं मोजां मानसिया सोरनिबा मोजां गारि खाथिजों थांनाय नुबा बियो बुंगोन, हाब गारिया जोबोर मोजांथारमोन, आंबो सानसे बायथारगोन। थिग बेजोंनो एखे बाथ्रा मोनसे बहाबा मोजां गिदिर न' लुयोब्ला बियो बुंगोन, न'आ जोबोद समायथार, आंबो सानसे बिदि न' लुथारगोन। 6 पइन्टआ जादों गोरिबफ्रा खिथिनो थाखायल' मावो, आरो नोंथाङा सानदों जानांगौ गोरिबा बहा खिथियो, गोनांफोरासो गोबां खिथियो। नङा, बेखौसो बुंगोन जायखौ आं नुबाय, नोंथाङाबो नुबाय जानांगौ। बिनि खामायनाया दान मोनसेयाव 20,000ल', नाथाय बियो 50,000नि मबाइल बायगोन। बियो रांखौ मानिफ्राय लायो? लन लाना। आरो मानो? खिथिनो थाखाय। सोरनो दिन्थिनो? खाथि खालानि गोरिबफोरनो खिथिनो थाखाय। बिसोरो नुबा जाहाथे गावखौ माहाजोन नुयो, आरो जुदि बिनि मबाइला मोजांथार अब्ला बेखौ नुनायफोरा बुंगोन ना, बा मा मबाइल बियो जोबोद मोजांथार माथो। गावखौ माहाजोन दिन्थिनो थाखाय बियो बाजारनिफ्राय ब्रेन्डेड गस्ला, ब्रेन्डेड लंपेन्ट, ब्रेन्डेड जुथा लागोन। आरो बेल' नङा, गोरिबफोरा खिथिनो थाखायनो लन लानानैसो लाबावलायगोन, जेरै एसि, टिभि, कार एबा गारि। सोरबा गोरिबा कार एबा गारि लाबाथ' बियो गावखौ सानगोन गाव गोबां गोजौआव थांबाय, गावनिख्रुइ गुबुन सोरबा गोरिबफोरा गावनि सिङावसो। बियो लन लानासो गारिखौ लाबावगोन। नाथाय माहाजोन गोसोनि मानसिफ्रा गावनि खामायनाय रांनि एकाउन्टनिफ्रायसो गारिखौ बायो। आरो नोंथाङा सानदों नामा जे बियो खिथिनो थाखाय लादों? नङा, बियो हिसाबनिसो खरस खालामग्रा मानसि, आरो बियो लन लायो मानोना गावनि इनकामखौ बारायनो थाखाय। जेरै दखान होनो बा भारा होग्रा न' बायदि बायदि, एबा जायफोरानोखि बेनो रां बानायना होफैयो, एबा बियो बेयाव जेसेबां रां खरस खालामदोंमोन बेयाव डाबल बारा रां मोनफिनगोन। 7 एबा जोबथा पइन्टआ जादों गोरिब गोसोनि मानसिफ्रा जेब्लाबो बे बाथ्राखौ सानबाय थायो जे गुबुनफ्रा आंखौ मा बुंगोन, आंखौ समाजा मा सानगोन, मान सन्मान गासिबो आंहा गोमाजोबगोन। गोरिबफ्रा मालायनि दाहार लानानैब्लाबो एबा हा बन्दक दोननानैब्लाबो जुलिखौ एबा हाबाखौ गोबां गिदिर खालामो, एबा गावनि गासै रां जमा दोनथुमनायखौ हाबायावनो गारजोबो, जाहाथे गुबुनफोरा साना जे बिहाथ' सासेल' फिसाला दंमोन, हाबाखौबो फिसासो खालामबाय। बे बाथ्राया हले गोबां मानसिजोंनो गोरोबनाय। गोरिबफ्रा सानो जे मुवा बेसाद एबा सम्पतिजोंल' माहाजोन जायो, सम्पति थाबानो माहाजोन सानना लायो। बेखायनो बिसोर दाम गोसा गोबां मुवा बेसाद बायलाबायसै, एबा गुबुन गोरिबफोरनिख्रुइ बांसिन मुवा बेसाद लानानै गावखौ गुबुन गोरिबफोरनि सिगाङाव माहाजोन गोरिब खिथियो। नाथाय माहाजोन सुबुंफ्रा बै बाथ्राखौ मालाबाबो गोसो होआ जे गुबुना बेखौ मा बुङो। बिसोरो बेफोरखौ डन्ट केयार खालामो, खालि बेखौसो सानोदि खामानियानो। माहाजोन मानसिफ्रा मोनबो खामानिखौनो गोदोर फिसा होनना बासिया, जेराव गोरिबफ्रा बे बाथ्राखौ गिदिर होनना सानोमोन मानसिफ्रा आंखौ मा बुंगोन, बे फिसा खामानिखौ आं लासिंसिं बोरै मावनो। सासे माहाजोन गोसोनि मानसिया मोनफ्रोम खामानिखौनो लिगेल एबा सैथोजों खामानि मावो, मोजां बाथ्रा रायलायो एबा इललिगेल एबा गाज्रि खामानि मावा। बे बाथ्राखौ सानो जे गुबुनफोरा मा सानो। थिग बेबायदिनो नोंथाङा मालाबा बर' लाइमोन साख्रि गैयि सेंग्रा सिख्लाखौ बुट दखान, पान दखान होनाय नुदोंना? बिसोरबो सानसेयाव 300 बाजिसो मुलाम्फा आरजियो,
जेखि जाया अब्ला नोंथाङा बुजिखाबाय जानांगौ सोरबायदि गोरिबनि बाथ्रा बे भिडिअ सावरायनाय जादों बैसोर बायदिखौसो सावरायनाय जादों जाय नुनायाव एबा सम्पथियाव गोरिब नङा नाथाय बिसोरनि गोसोनि साननाया गोरिब आरो नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै मोजां मोनदों जानांगौ अब्ला थारैनो भिडिअखौ लाइक खालाम आरो मौसुमि राजा चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम मानोना बेबायदि आरो गोदान भिडिअ सानफ्रोमबो मोनबाय थानो थाखाय दिनैनि थाखाय बेखिनियानोसै गोजोन्थों।